नायनोसै क्लिपा नायजागोन बे दा ओमफ्राय नोंथांमोनहानो मोनसे बिराद इजि जब खोन्थानि आं बे जाहैबाय Don't take no chances. Fill up all the blanks with lemons. ओरैबायदि अखा हागासिनो फैनायनिफ्रायनो अखा बांद्राय बेबादिबाबो मोजां मोनालै अखाबा अखा सान्दुंबा सान्दुं बोथोरा एसे मडारेट जानांगौ नङा होनलाय दाथ' सान्दुंबो गैया माबो गैया सान्दुं लुगैबाबो मोना दाबो मा होननांगौ That's it. Good morning everyone. Welcome back to the channel. आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ नै सिखारबाय दाख्लै मोनानि भिडिअखौ देखायनोबावदों आं एकदम पार्टी होख्लायगासिनोमोन नानिया दिनै नायबानो जाबाय लास्टआव मैला जाजोब्बाय माथो नै लाइफआव एसे मिउजिक थानांगौलै नङाबा बरिं जाथारो नङा होनलाय सोर एग्रि खालामो आंजों खोन्थानोसै नै फुराना जोंना रेकर्ड प्लेयार गोदोनि थांबा गोबाव जाबाय दामनायनि नै दाबो बाजियो फुराना रेकर्ड प्लेयार नै गोगोम ना लाइफआव मिउजिक थानांगौलै नङाबा बरिं जायो ओंखायनो गान खोनासं गोसोफ्रा मोजां मोनो नै जोंना बुरिया साहा बानायगासिनो गुड मर्निं गुड मर्निं जेबो गैया ब्रेडल' साहाजों ब्रेड गुरसेल' जाहा बिसोरजों सोर हाबावो बे रेफुंजानि आंनि गान दामनायखौ बन्द ओमफ्राय गाहानै सिरि नायगासिनो पापुको देख्दै देखेको तु गावनिसो टिभिया जाहा नायनो मोनला दाना दिवाली बनाना मायरा ने मैजिक करके बटरफ्लाई वन बनाया बड़ा सा उसके बाद फाट के बहुत सारे बटरफ्लाई हो गए ऐसा क्या 5 बटरफ्लाई और बहुत सारे बटरफ्लाई में बहुत फर्क होता है यार प्लेयर है प्लेयर मतलब बजाऊं नहीं ऐसे ही बजा दो हंसला रागा जोंथारो खोनासंनो बायो बेखौ अच्छा ऑन कर दे पहले हाँ 5 6 7 tak main Cina अच्छा मेरा टर्न है अभी इनु आबै मफे थांनो ना गुरहैनो जाम्बी खबाय नै खबाय इसको बंद कर दो ना बैटरी कम हो जाएगा तेरा है ना और बैटरी दिनै नानिनि डान्स क्लासखौनो बावबाय जोङो 10थायाव जादोंमोन ओमफ्राय नै दा क्लास स्टार्ट जालायलायबाय मास्टारजों एसे मिउट खालामनो थिनजानायनि रागा जोंनानै दं बुलब Okay, fine. Check. Smile. Open innocent eyes. Again, what is wrong, baby? What is happening to you? इसको फ्रूटी चाहिए मेरे को चाहिए ए दुकानदार फ्रूटी दे बेचना नहीं है खुद को पीना है जाबायलै रायजोफोर दिनै कारेला दालि ओमफ्राय रुटि ओमफ्राय ओंखाम एसे दङ बिल्डिंआव रावबो उन्दैफोरखौ हगारा दाना न' सिङाव जोबो ओमफ्राय बांसिनानो गैया दानिया हारसिं गेलेगासिनो दानि बिदिनो साइकेलफ्रा बायहेरायाव जोब नो मेरे को बिठाओगे बॉबी एंड चीता Sorry? बॉबी एंड चीता Which one is Bobby? दिस इज बॉबी Shall I sit behind? सिट हैं? मैं बैठूं? चलो ये दोस्ती तेरा पाँव ऊपर कर तेरा पाँव टूट जाएगा तेरा साइकिल में बैठूंगा तो
मानी फोटो लगागासिनो किसका फोटो लिया तूने बेरुआ है बेरुआ आपके फ्रेंड का फोटो का मोजां लादोंथ' थेनथ'खांबायलै एसे दा मानि न'आव थानायखाय 10 मिनिट 15 मिनिट आधा घन्टासो उन्दुनो मोनो अयभास जालांबाय न'निफ्राय खामानि मावै मावै देनां अफिसाव थांबा मा जागोन नायनोसै खुलिबा नायजागोन बे दा ओमफ्राय नोंथांमोनहानो मोनसे बिराद इजि जब खोन्थानि आं बे जाहैबाय जनरेल भार्चुअल एसिस्टेन्ट नोंथांमोनहा प्रायर एक्सपिरियेन्स गैयाबाबो बेखौ मावनो हागोन दानि समाव बिदिनो बिजनेस गोदान बिजनेस खुलियो नालाय ओमफ्राय जाय गोदान बिजनेस खुलियो मायो बेफोर एसिस्टेन्ट नागिरो खिन्थु अन ए पार्मानेन्ट बेसिस बेबायदि स्किल्सखौ बिसोर हायार खालामनो हाया ओंखायनो दा बिसोर मा खालामो बिसोर पार्ट टाइम मावग्राफोरखौ नागिरो आरोखि जाय बिसोरखौ भार्चुअलि सापर्ट खालामनो हायो जेला आं भार्चुअलि बुङो बे जाहैबाय नों जेरावखि जाया थाथों क'क्राझारावनो दङ नोङो बेंगलरावनो दङ नोङो चेन्नाइआवनो दं नों जेरावखि थाया मानो बेनिफ्राय मावनो हागोन खामानिखौ नोंनाव मोनसे लैपटप नङाबा फनल' थानांगोन आरोखि जनरेल भार्चुअल एसिस्टेन्टनि खामानिफ्रा बांद्राय जेबो नङा सोरजोंबा मिटिं स्केड्युल खालामनाय गुगल केलेन्डाराव नङाबा आउटलुकआव प्लास बिसोरनि थाखाय इमेल लिरनाय प्लास हटेल बुकिंस खालामनाय बे ट्राभेल खालामोबा बहायबा दा बेफोरबायदि खामानि जायो आरोखि ओमफ्राय आर्लि बेसिस पे खालामो आर्लि बेसिसाव नोङो इन्डियायाव बिदिनो 200-300 मोननो हागौ खिन्थु बांसिनानो बाहेरानिखौ जुदि नों क्लाइन्ट मोनोबा बाहेरानिया एसे मोजां आरोखि बिनो $15 to $20 नोङो 1 घन्टायाव खामायनो हागोन दा खनसेनो दानाजा नोङो बाहेरानि क्लाइन्ट लानो खिन्थु इन्डियानि क्लाइन्टसफोरखौनो जुदि साफा सानै नोङो मेनेज खालामनो हायोबा पार्ट टाइम नोंनि पकेट मानिबो ओंखारगोन दा बे जबखौ सोर मावनो हागोन जाय 10 पास जादों ओमफ्राय कलेज गोइं स्टुडेन्टस जाय बेकार जिरायथ'दों ओमफ्राय पकेट मानि नागिरदों दा बेफोर 1-2 घन्टा 3 घन्टा मावनानै पकेट मानि मान्थलि नोंसोर उठायनो हागोन ओंखायनो फरायनायखौ दागार बेर मिनिमाम 10 स्टेन्डार्डखौ नोंथांमोनहा पास खालामनो नाजा होमबानो नोंसिना साख्रिफोरनि माबाया दरजाया गेवगोन ओमफ्राय नोंसिनाव जे फन दङ दा बाव गुगोलखौ इउज खालाम रिसार्च खालामनो थाखाय एनालाइज खालामनो थाखाय दुनियाव माबायदि जब दङ दा आं न'निफ्राय मा खामानि मावनो हागोन बे नोंनि आखायावनो दं गासिबो गोसो दङबा हाजोबो बयबो खालामनो बेखौ बुरिया साहा बानायगासिनो साहा मोनलोंसिगोन दा चाय हो गया क्या रेडी साहा जाबाय साहा लोंगोन दिनै दे ओमफ्राय एसे खामानि मावनांगौ अफिसनि जोंनाबो अफिसा खुलिनो हासिगौलै खोथा सोलिगासिनो दामानि 50% केपासिटियाव खुलिनो नागिरदों जायहा फार्स्ट शट मोनदों बिसोरखौ लिंहरनो सानदों आरोखि कम्पानिसफ्रा दा खालि डिस्कासनल' जागासिनो आरोखि माला खुलियो बेखौथ' मिन्थिया नायनोसै माला जायो तेरे को जाना है ऑफिस घर बैठे बैठे बोर हो गया बहुत ज़्यादा मेरे को ऑफिस जाना है कि नहीं जाना बहर को स्कूल ज़रूर जाना चाहिए उससे आधी प्रॉब्लम सॉल्व हो जाएगी हमारी डेफिनेटली आयु न'आव 12 घन्टा बिदि थायोबा सामलायनो दिगदार जायोलै अफिसबो खामानि प्लास बेखौबो सामलाय you're not able to give time overall development नहीं हो रहा that is all by social skills now this is the time to build them and it's not only for her for all the kids थांबा माबायदि गाबगोन बियो मस्त रोएगी फर्स्ट डे मुझे लगता रोएगी they enjoy it kids are also waiting अब तो they like socializing कितना वेट करती है दोस्तों से मिलने के लिए बट खेलना पसंद है स्कूल जाना नहीं देखते हैं 9 से हे क्या खेल लूं भाई आ जाओ क्या खेल लूं तो दूध पियो मेरे शर्ट मम्मा ये तेरा है मम्मा कैसे पिएगी माँ इधर से दोनों शर्ट में पीएंगे इनका है अच्छा है गरम है थोड़ा सा गरम पी लो गुड कर सोया आपने ठीक से आज नम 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 पार्टी ये सनी मैं हूँ और ये हमारा कार्ड है ये हमारी पार्टी हो रही पार्टी Drowning in ideas. I'm just